दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे इम्पर्टेन्ट टपिकखौ लानानै रायलायनो नागिरदों बेनो जाहैबाय जों बुहुमावहाय गोबां हिन्जावफोरानो मोनसे प्रब्लेम फेस जानांगौ जायो बेनो जाहैबाय वाइट डिस्चार्ज स' वाइट डिस्चार्जआ गोबां जों हिन्जाव माहारिनियावहायनो जायो नाथाय जोङो बेनि बागै रायलायनो गोबाङानो लाजियो बाट बेयो लाजिनांगौनि जेबो गोनांथि गैया मानो होननानै बुङोब्ला बियो जुदि बांद्राय जायोबा बेखौहाय डक्टरनियावहाय नायजानांगौ आरो ओरैनो एसे एनै जानाया नर्मेल बयनावबो जाखायो बेबायदि आरो बे जानायनि जाहोनानो जाहैबाय जोङो मोजाङै डाइट मेनटेन खालामा बा जोङो हाइजेनिक नङा ओमफ्राय आरो लोगोसे स्ट्रेसआव थायोबा बेफोरबायदि जेंनाया नुजानो हमो स' बिनि थाखायनो जोङो गोबां माखासे हम रेमेडिसबो दङ जायखौहाय जोङो खालामनानैहाय बे प्रब्लेमनिफ्राय सल्भ जानो हायो आरो लोगोसे वाइट डिस्चार्ज जानाय प्रब्लेमावहाय यगार्टआ गोबां हेल्प खालामो जेरैहाय बियो गोबां रिच आरोना प्रबाय'टिक्सआवहाय स' बियो जा भेजिनेल इक'सिस्टेम दङ बेखौहाय बेलेन्स खालामनायावहाय हेल्प खालामो आरो लोगोसे हाइजें जिन्जाराबो गोबां हेल्प खालामो जिन्जारावहाय एन्टि इनफ्लेमेटरि दङ आरोना जाय इरिटेसन जानायखौहाय होबथायो भेजिनेल एरियायावहाय इरिटेसन जानायखौहाय होबथायो आरो लोगोसे एपल साइडार भिनेगाराबो गोबां हेल्प खालामो माखासे बेक्टेरियाफोरखौहाय फोजोबस्राङो आरोना स' गाइस नोंथांमोनाबो बेफोर हम रेमेडिसखौहाय जेरैहाय यगार्ट जिन्जार बा एपल साइडार भिनेगार बेफोरखौ इउज खालामनानै बे वाइट डिस्चार्ज जानाय प्रब्लेमनिफ्राय नोंथांमोना एसेबाबो बारग'नो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना कनफिडेन्टलि नोंथांमोना थाबायनो हागोन बेरायनो हागोन ओमफ्राय नैबे जिथु पेन्टिलाइनार आं नोंथांमोननो दिनैहाय खोन्थागोन एभारटिननि नैबेयो आरोना नैबेयो निउ पेकेजिंआ एभारटिन आरोना बियो एभारटिन पेन्टिलाइनार डेइलि इउजनि थाखाय आरोना स' बियो गोबां मानसिफ्रानो पेन्टिलाइनारनि बागै मिथिया पेन्टिलाइनार माने बेयावहाय फिसा फिसा लाइक पेड्स बायदि थायो आरोना बेखौहाय नोङो डेइलि इउज खालामजायो बाट बेयो फिसा फिसा पेड्स आरोना पेन्टिलाइनार माने ओमफ्राय बे फिसा फिसा पेड्सखौहाय जोङो डेइलि इउज खालामनो हायो स' बेखौहाय जेरैहाय जोङो पेड्सखौहाय इउज खालामो मासिक जायोबा पिरियड्स जाबा जेरैहाय जोङो पेड्सखौहाय इउज खालामो थिग बेजोंनो सेम नैबे पेन्टिलाइनारखौबो इउज खालामनो हागोन आरोना होमबाना नोंथांमोना बे वाइट डिस्चार्ज जानायनिफ्राय जा गाज्रि मोनामनाय बा जा गाज्रि लेथ्रा जायोना पेन्टिफोरा स' बेनिफ्राय नोंथांमोना जानगारावहाय थानो हागोन स' बेनि पेकेजिंआ बेबायदि आरोना ओमफ्राय आं सिंनिखौहाय दिन्थिनानै होनि नैबेयावहाय गासैबो बेयावहाय पेन्टिलाइनार दंजोबो आरोना मोनफा मोनफा ओमफ्राय बेयावहाय आं नोंथांमोननो खुलिनानै दिन्थिनि नैबेबायदि आं दहायनो होनखादोंना पेड्स बायदि होननानै नैबेबायदि आरोना पेकेजिंआ नैबायदि फिसा स' बेखौहाय डेइलि इउजनि थाखाय बाहायनो नांगौ आरोना आंबो बेखौहाय बाहायो आरो नोंथांमोनाबो बाहायनानै नाय जुदि बाहायफेराखैबा नैबेयावहाय आथाया दङ आरोना बेखौ बोखारनानै बेबायदि लाबानो जाबाय आरो जेरैहाय नोंथांमोना पेड्सखौहाय लायो जेबो माने गोरा खोथा नङा आरोना एकदम इजि टु इउज ओमफ्राय नोंथांमोननो आङो खिन्थाबाय बोरैहाय इउज खालामो एभारटिननि जा पेन्टिलाइनार दङ बेखौ इउज खालामनायनि जाहोनानो जाहैबाय जोंनाव वाइट डिस्चार्ज जायो बा गाज्रि स्मेल जायो बा लेथ्रा जायो बा बेक्टेरिया सोमजियो स' बे बेक्टेरिया सोमजिनायाहाय जोंनि स्किननि थाखाय गाज्रि जायो नालाय स' बेनि थाखायनो नैबे एन्टिबेक्टेरियेल पेन्टिलाइनारखौ इउज खालामोबा जोंना स्किना हेल्दि जानानै थागोन मोजां जानानै थागोन आरो माननाय बा इरिटेसन जानाय नङा आरोना आरो नोंथांमोना नैबेखौ गाननानै थाङोब्ला डेइलि इउज खालामनायावहाय नोंथांमोना आनकम्फर्टेबल जानाय नङा आरोना इभेन नोंथांमोना बेखौ वेर खालामदों बेखौनो बावस्रागोन आरोना बे माने जास्ट जों जेनेबा पेन्टि गाननानै थायो थिग बेबायदिनो बेखौबो बेजों गानफानाय बायदि मोनगोन आरोना जेबो माने एक्सट्रा बुस्थु लादेरनाय बा गानदेरनाय जेरैबायदि पिरियड्स जाबा पेड्सखौ लाबा मोनो बेबायदि मोननाय नङा आरोना नोंथांमोना नैबेयो एभारटिन पेन्टिलाइनारानो जाहैबाय नोंथांमोनखौ वाइट डिस्चार्ज जानायनिफ्राय प्रटेक्सन होगोन आरो लोगोसे नोंथांमोना हाइजेनिक थानो हागोन आरोना नोंथांमोना हाइजेनिक जाखानांगौआनोसै मोजाङै सुनांगौ क्लिनजारजोंहाय इन्टिमेट एरियाखौहाय आरो लोगोसे नोंथांमोना आन्डारवेरखौबो कटननि गाननांगौ आरोना बार हाबजायै बेफोरबायदि गाननो नाङा अब्लासो माने बेफोरबायदि बेक्टेरिया सोमजिनायनिफ्राय नोंथांमोना बारग'नो हागोन आरोना आरो साफा सुफा गाननांगौ स' देट बेक्टेरिया सोमजिनानै इनफेक्सन जायैनि थाखाय नोंथांमोना एक्सारसाइस खालामनायावबो जेबो डिस्टार्ब मोननाय नङा आरोना नैबे पेन्टिलाइनारखौ इउज खालामोबाबो माने कम्फर्टेबलि माने नोंथांमोना थाबायनो हागोन
हागोन बेरायनो हागोन एक्सारसाइज खालामनो हागोन आरो जेबो प्रब्लेम जाया नोंथांमोना आंनि बे भिडिअनिफ्राय नोंथांमोना एसेबाबो हेल्प मोनबाय जानांगौ आरो नैबे पेन्टिलाइनारखौ इउज खालामफेराखैबा इउज खालामना नायबानो जाबाय गोबां मोजां मोखांनि रिलेटेड प्रब्लेमफोरखौहाय लानानै नोंथांमोना डक्टरजों गावनो रायलायनो हागोन नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय अलरेडि नैबे एभारटिननि पेन्टिलाइनारनि लिंकआ होनाय दंखायो थाबैनो थांनानै नोंथांमोना अर्डार खालामदो आरो इउज खालामदो आरो लोगोसे कनफिडेन्टलि नोंथांमोना थाबायदो बेरायदो एक्सारसाइज खालामदो